जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा माफा गोथां सियालसो संख्रि सोलाग्रा मानसिया संख्रिखौनो सोलाबाय थानो लुबैखायो। खोनादों दा रायजो राजाफोर फेरेंगाया मा होनदों? खोनादों दा? फेरेंगाया सासे मेनारलेस लिडार, बेनाव जेबो गुड क्वालिटी गैया, बियो सासे मिनिंलेस खोथा बुंग्रा मानसि आरो लिडार, आरो बिनि खोथाया मोनसेबो ओंथि गैया आरो बिनि खोथा बुंनायफ्रा जेबो गाजा बेरनो रोङा। फेरेंगाया जुदि दिनैनि दिनाव मोजां लिडार मोनब्ला माबा संख्रि सोलाग्रानो माबा सियाल गोथांनो बेफोरबायदि हेन टेन एटसेट्रा डट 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 बेफोरखौ फेरेंगाया बुंनाय नङामोन। नोङो माब्रै बुंनो हाखो? फेरेंगा लाजिदोंना लाजियाखै? बिजेपिनि अननायाव दिनै इउपिपिएलआ सरकार सालायनो मोनगासिनो दङ। जुदि बिजेपिआ अनामोनब्ला दिनैनि दिनाव बिटिसिआवबो इउपिपिएलआ सरकार दानो हानाय नङामोन। दिनैनि दिनाव फेरेंगाया लाजिनांगौ। बे भिडिअनि गेजेरजों आं फेरेंगाखौ खावलायगोन एबा बुंगोन, दिनैनि दिनाव फेरेंगाया लाजिनांगौ। आरो फेरेंगायाथ' लाजिनो रोंखाया, माने ओरैबायदि मानसि बियो, माने गावनिखौल' जाग्रा आरो गावनि खोथायाल' जुक्ति गोनां बेबायदि साननानै लाग्रा सासे लिडार। फेरेंगानाव जेबो मेन्टेलिटि गैया। फेरेंगाया गोदाव सोराव खोथा बुंनायाव मास्टार, सेल्फिश, गावनो नाम्बार 1। दिनैनि दिनाव रावबो बर' जाथिखौ फानाखै। फेरेंगा नोंसोरसो बिजेपिजों एलायन्स जानानै जोंनि बर' हारिनि थाखानाय मोनखानाय क्षमता एबा जयगथाफोरखौ दिनै फानदों। फेरेंगा नोंसोरबायदि लिडारफ्रासो दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फानदों। लाजिनांगौ फेरेंगा। दिनैनि दिनाव बिजेपिनि अक्सिजेन लानानै दिनै इउपिपिएलआ बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं। नों लाजियाखै फेरेंगा? माखौ दुगा दुगा लेक्सार होदों नोंलाय? लाजिनो सोलों फेरेंगा। दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाजा बेरनो रोङै आरो ओंथि गैयै खोथाखौ नोङो बुंनो लाजिनांगौ फेरेंगा। बुजिबाय? दिनैनि दिनाव बिजेपिनि अननायावसो इउपिपिएलआ सरकार दादों, बेखौ बयबो बुजिगौ। नोङो जानला मानला खोथाखौ बुंनो नाङा। आननेसेसारि आनएक्सेप्टेबल खोथाखौ नोङो ससाइटियाव बुंनो नाङा नोङो फेरेंगा। दिनैनि दिनाव लाजिनांगौ। आरो आफ्टार 3 इयार्सनि उनाव फेरेंगा नोंहा बिग जिर'। गोसोआव लाखादो, किप डेट इन इउर माइन्ड। अके फेरेंगा, नोङो लाजिनांगौ। नोंसोर बायदियानो दिनै बिजेपिजों एलायन्स जानानै बिजेपिनि संख्रि सोलागासिनो दङ गावसिनि उदैनि एबा लाबालाबनि थाखाय। जुदि नोंसोरो बर' हारिनि थैनाय थांनायखौ बुजिग्रामोनब्ला दिनैनि दिनाव मानो बिजेपिजों एलायन्स जानानै मानो सरकार दानांगौ? लाजिदोंना लाजियाखै? रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम, शेयार खालाम। फेरेंगाया दिनै गावनो लाजिनांगौ। बिजेपिजों दि गावसोर एलायन्स जानानै सरकार दादों बेखौ बियो मोनथिया। फेरेंगाया सासे जाम्बासोथ', जाम्बा इएमसो बियो। दिनै फेरेंगाया बिजेपिखौ बुंदों, क्रिटिसिजम खालामदों। गोदोनि बिजेपि दानि बिजेपिआव जेबो डिफारेन्स गैया फेरेंगा। देयार इज न' डिफारेन्सिएसन बिटुइन गोदोनि एन्ड दानि। बुजिबाय फेरेंगा? बिजेपि नालाय बिजेपि, गोजाम आरो गोदानजों खुनु डिफारेन्स गैया। फेरेंगा बे पार्टियानो पार्टि, सेम पार्टि। स' नोङो लाजिनांगौ। दिनै बिजेपिनि अननायावनो दिनै नोङो बिटिसिनि सासे इएम जानो मोन्दों। नोङो लाजिनांगौ फेरेंगा। बेबायदि गोदाव सोराव जानला मानला गाजा बेरनो रोङै खोथाखौ नोङो बुंब्ला जानाय नङा फेरेंगा। लाजिनो सोलों। आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर, फेरेंगामोन बायदि लिडारफ्रानो दिनै जोंनि बर' जाथिखौ फाननानै जाग्रा। बिजेपिनिफ्राय दिनै संख्रि बस्था कि बस्था मोनजादों, बेखौ जादों फेरेंगामोनहा। फेरेंगामोन बायदि दैदेनगिरि लिडारफ्रा दिनै बिजेपिनि संख्रि गोबाबबाबो दिनै सोलादों। जायनि थाखाय दिनै फेरेंगाया गावनो ससियेल मिडियाआव बुंदों, संख्रि जाग्राया संख्रि जाखायोनो। दिनै फेरेंगामोनासो बिजेपिनि संख्रि जानानै दिनै बिटिसिखौ सालायगासिनो दं। गोबाबबाबो उफाय गैया। फेरेंगामोन बायदि दैदेनगिरिया दिनै बिजेपिनि संख्रि गोबाबखौ जागासिनो दङ। दिनै बिसोर संख्रि गोबाबबाबो जानो गोनां जादों। मानो? साननो गोनां बाथ्राया बे, दिनैनि दिनाव बिजेपिनि अननायाव बिसोर सरकार दानो मोनबाय, बेनो खुनु फायग'नि खोथा फेरेंगा। बेखौ साननानै ला नोङो। बुजिबाय? दिनैनि दिनाव गोदाव सोराव खोथा बुंनानै लाब गैया। दिनै बिटिसिआव नोंस्रा जेबो जयगथा गैया, जेबो सरकार दानो हायाखै। बिजेपिनि अननायावसो दिनै पलिटिकेलि लाबालाब नोंसोरो एलायन्स जानायनि थाखायसो दिनै नोंसोरो बिटिसिनि साफा साफा एमसिएलए इएम जानो मोन्दों नोङो फेरेंगा। नोंसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रानो दिनै बिजेपिनि संख्रि गोबाबखौ सोलागासिनो दङ एभ्रिडे। बर' हारिनि नोंसोरो जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। नोंसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रानो बर' जाथिखौ फानदों। दिनैनि दिनाव नोंसोरो जुदि जाथिनि मोजां सेन्टिमेन्ट दङमोनब्ला दिनैनि दिनाव नोंसोरो बेबायदि बुंनाय नङामोन। दिनै जुदा, गाबोन जुदा, अखानायै जुदा, मोनसेबो खोथाया लाजाया। बिसोरनि खोथाया मोनसेबो माने गनायनानै लाजाथाव एबा एक्सेप्टेबोल नङा आरो एक्सेप्ट खालामनानै बिसोरनि खोथाखौ लानो हाया। फेरेंगामोन बायदि दैदेनगिरिया जुदि मोजां गुड क्वालिटिनि लिडार मोनबा दिनैनि दिनाव बेफोरबायदि
गाजा बेनो रोङि आरो ननसेन्स खोथाखौ फेरेंगाया बुंनाय नङामोन माबा सियाल गोथांनो माबा संख्रि सोलायोनो माबा हेमटेन बेफोरखि मोनसे खोथा जायो सासे लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि ओंखारो नामा लाजिनो सोलों फेरेंगा बुजिबाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा रावबो जाम्बा गैला स' नोंथाङा कनसियासलि एबा सिनसियारलि खोथाखौ बुंनो नाजा अके मिस्टार फेरेंगा आरो मोनसे खोथाया रोखाबाव रायजो राजाफोर फेरेंगाया बुंदों मालायखौ बुंदों गावसो बेबायदि माने हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै जुदि गाव राजा जानो नागिरदोंब्ला बेखौ माब्लाबाबो रायजो राजाया क्षमा होनाय नङा एबा मानिनाय नङा होननानै नेभार होननानै फेरेंगाया बुंदों बाट दिनैनि दिनाव फेरेंगा नोङो बेबायदि बुंनो नोङो लाजिनांगौ मानो वाइ नोंसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रानो दिनै बिजेपिजों एलायन्स जानानै जोंनि बर' जाथिखौ फानदों बेयो रोखा बेखौ बयबो मोनथियो बिजेपिजों एलायन्स जानायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन बाट दिनैनि दिनाव बिजेपिजों एलायन्स जानानै जोंनि बर' हारिया बेसेबां खस्थ' मोनदों बेसेबां दुखु खस्थ' सहायनांदों फेरेंगा नों बेखौ नुदोंना नुवाखै नों नुदोंना नुवाखै दिनैनि दिनाव रावबो गाव गावबागाव पार्सनेल स्वार्थनि थाखाय दिनै बेफोरबायदि बानायाखै एबा जयेन जायाखै एबा सोरबा बिजेपियाव जयेन जानाय जायखौ जोंहा बुंनांगौ गैया बाट दिनैनि दिनाव फेरेंगाया दिनै गन्थङाव दै हाबदों मा जाबावगोन आंनि पलिटिकेल केरियारा आफ्टार 3 इयार्सनि उनाव मा जाबावगोन होननानै फेरेंगाया दिनैनि दिनाव दुखु मोनदों साननो गोनां जादों स' फेरेंगाया बेबायदि बुंनो गोनां जादों बर' हारिखौ रावबो दंस' खालामाखै फेरेंगा नोंसोरसो बिटिआर रेकर्ड खालामनानै रायजो राजाखौ दंस' खालामदों बर'नि जि सिमां बर'नि जि थामोनथा बर'नि जि रैखाथि बेखौ बिटिआर रेकर्ड खालामनानै दिनै फेरेंगा नोंसोर बायदि लिडारफ्रा दिनै थेर बेथेर खालामदों बे रोखा रावबो दिनै गाव गावनि उदै एबा गाव गावनि मासिखौ नागिरनानै एबा गाव गावनि थांनानै थानायनि थाखाय एबा गाव राजा जानो थाखाय दिनै रावबो सिमां सुजुवाखै नोंसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रासो फेरेंगा दिनै जाथिखौ फानदों गाव गावनि स्वार्थ लबि गाव गावनि सुबिदा नागिरनानै दिनै इएम एमसिएलए बिटिसिनि माबा माबि हेन टेन जानो नोंस्रा सिमां सुजुनानै दिनै जाथिखौ थेर बेथेर फानग्राया नोंसोरसो रावबो नङा फेरेंगा लाजिनो सोलों बेबायदि बुंनो लाजिनांगौ बर' हारिखौ दिनै खैफोदाव खोख्लैग्राया जाहैबाय नोंसोर बायदि लिडारानो फेरेंगा नोंसोरो जुदि गोख्रों लिडार मोनब्ला बर' हारिनि खैदां खैफोदनि समाव मानोथो गसंथेनानै जेबो खोथा बुंनो हाया मानोथो अप्रेसिभ जानो हाया फेरेंगा बै जि दाखालि गुवाहाटि बरबारियाव जि इभेक्सन खालामजादों बिनि सायावलाय मानोथो जेबो बुंनो हायाखै नों फेरेंगा दिनैनि दिनाव बर' हारिखौ नासयदों डमिनेट खालामदों नोंसोर बायदि स्ट्रं दैदेनगिरि एबा लिडार थानानै दिनैनि दिनाव मानो बुंनो हाया नों गाजा बेरनो रोङि माने ओंथि गैयि खोथा बुंनायावबा फुरा मास्टारना नों फेरेंगा जाथिनि नोङो जुदि साननाय दङब्ला सेन्टिमेन्ट दङब्ला जाथिनि दुखु खस्थ' गोरिब गुन्द्रानि दुखु खस्थ'खौ बुजियोब्ला नों मानो दाखालि जेबो खोथा बुङाखै दिनैनि दिनाव नोङो माबा उल्था ओमफा खोथा बुंनोसो फेरेंगाया मास्टार रायजो राजाफोर फेरेंगानि खोथाखौ रावबो खोनासंनो नाङा मानोना फेरेंगानि खोथाया मोनसेबो लाजाया फेरेंगाया जुदि मोजां लिडारब्ला दिनैनि दिनाव बेबायदि बुंनाय नङामोन जाथिखौ सोर फानदों नोंसोरसो फानदों फेरेंगा रावबो फानाखै नोंसोर बायदि दैदेनगिरि लिडारफ्रासो जाथिखौ फानदों रावबो फानाखै लाजिनांगौ बेबायदि बुंनो फेरेंगा दिनैनि दिनाव नोंसोर बायदि लिडार थानानै दिनै जाथिया मानो बेफोरबायदि मोनखानाय थाखानाय पावार फांसन बिटिसिनि जि जयग'था दङ बेफोरलाय मानोथो गोमानो मोननांगौ जायनि जाहोनाव दिनै नोंसोरो बिटिसिनि थाखानाय पावार एन्ड फांसनखौ दिनै रैखा होनो हायाखै प्रटेक्सन होनो हायाखै जायनि थाखाय दिनै बिटिसिआव जोंनो गोबां उन्नयन नांगौ जेबो डेभेलप जायाखै मायाखै हेन टेन बेफोरबायदि गान गायै गायै बुङै इलेक्सननि टाइमाव केम्पिं खालामनाय टाइमाव बुङै गिदिर लेक्सार होनानै दिनै बिटिआर रेकर्ड खालामनानै दिनै नोंसोरो इलेक्सन गेलेनानै साफा मानसि गिदिर एबा लिडार जाबाय इएम जाबाय दिनैनि दिनाव नोंसोरलाय बबावथो थैनानै थागोन मानोथो जेबो मावनानै होनो हायाखिसै रायजो राजानोलाय बहाथो मा जागोन फेरेंगा नोंसिनि प्रमिस नोंसिनि प्रतिश्रुति लानाया मा जाखो डे बाय डे नोंसोर बायदि लिडार थानायनि थाखायनो दिनै जोंनि बिटिसिआव थाखानाय मोनखानाय बुस्थुफ्रा दिनै पावार फांसनफ्रा गोमालांनो हमदों स' लाजिनाया मोजां फेरेंगा एसे खोथाखौ सानै हयै रायलाय